Laki. Ini to 30 tarik November 2025 जोंहाय बिशाल माजुलि ते रिमिकानो नायनानै फायजा कारन जोंबो जराख्रै निफानो बरमतो मुइतुमातो नियो के गोबांमा जोंजाल गोबांमा सिनि दफानि सामु खायमानि लगे लगे बरक दिबागैबो जों आलादा जरा खातियै मा फायले जावो प्रत्येक 3 मास पर दाउत कजांमा जरा हाफायखा हानि बागै बौनि बागै आगियो जे ब्लैंकेट रक पाइमार आबर कजांबाय खे आंके बौनि जैकेट रक स्वेटर रक जुता रक ले चाजागनाय रक इनि बरनो रैना बागै फायजा एबर गत्रुत्रु ग्रुंगै दङ तरै दङ किताबु बरक खानानि सिमी बौनि एग्जाम बो दङ बेसों बरनो तिनि आसक अर डिस्टार्ब खालायग्ला बरनो सुङमनो सानामु सुङो जे बरक पेबो काहामकाय फरायनानि बौनि थिनांगो निजिनि याखंबाय बाजानानि ओमफ्राय जोंनि मेडाम संबायबो सुङमनो साका जे नांमानि रक बरनो जुबासु खालाय दङ ओमफ्राय स्कुल अथॉरिटी प्लस सिनि मजागा जे नाय दंनाय मेट्रन रक नबो हस्टेलनि दे जोंनि अजागो जे नायकानि खालायनाय बरकनो जों बेलेखनो हामबाय मारियो जे बौनि कॉपरेशन दङ बागैनो सुजराखै बरकनो जों तरि लग बिमानि दङ गजारो माजुलि सरि हामियांगै हॉस्पिटलाइज रकमुखा ओमफ्राय जोंनि बिशालबो सुइरक वार जागै गोबांमा अब तो माने लाइफ तो जिंदगी तो गोबांमा प्रॉब्लम लुमो हामो गोबांमा कलायो अब ते हैकेनो जों तरि लगै फायो बौनि लाइफ अमनो हाइरक जे नेचुरल मानि ngै दङ ओमफ्राय नायख्लाय दंनाय जोंनो ते बरकनो जतनो जुबाजु तमा बागैनो जों दिनै सुजरातै 2000 नि सिमी 2025 6 बছর पाक्का रानिं चलि दङ ओमफ्राय फाइनान्सियाल बरक तेबो काहामके परिथङा बुनु जुङो दाबु तो क्लास 8 कानाय माजुलि ओमफ्राय बिशाल क्लास 3 कानाय बिशाल बायदि मिकांगाय क्लास 3 कानायता यो माजुलि गत्रुत्रु तरखाता क्लास 8 परि दङ 8 के 9 10 के मेट्रिक दिनानि जरा फाय दङ ओमफ्राय बरकबो आं आसा खायो लाइफ काहामनो खलाय मानानै बिनि कलम का सारक लेते तो कलम का सा मानि न हॉस्पिटलाइज रंखा बताइसिन ताबो काहाम कुनु प्रॉब्लम कुनो ताबो काहाम न ओंखाय सिनि मिस संरनो बसुं बेलाय किनो हामबाय मारि जे अमो हायके बरनो लगिरि दंमा बाय के तेतामबा जों अमो हायकेनो बरक मुनिसुंगै तेकायसा बरक मुनिसुनो लगिरि नानि नांगोता ओंखाय तेकायसा पुखसाना मुजुङो अमो तो अनेक हासाल जिनि हागारताला बाय एतबा आनि जिनि गामिया आंनि निजिनि कन्स्टिट्युएन्सियाव बम हाय केसक दङ ओमफ्राय आरो जों मा थाङो ओमफ्राय हायनि बागै बरकनि हायथ' आसुक प्रब्लेम या तबो दङ ता ओमफ्राय जों आरो दबावो मा थाङो ओमफ्राय दाबु क्रिसमासनि जराव फाय दङ गोजांमानि जरा क्रिसमासनि बागैबो बंनि ड्रेस रक नांगौ चार्चआव थानानै बरक जतन क्रिस्टियान ओमफ्राय आबरबो जों रेडि खाय दङ क्रिसमासनि सिगाङाव बंनि जे ड्रेस रक सफायनाय दिनै सुदु गोजांमानि जे ब्लेंकेट रक ओमफ्राय जैकेट स्वेटर ते डलारनि सिनि गानजागनाय कुटुं रक मरक सिनि कलांथांगा ते चाजागनाय रक किसा कलांखा ओमफ्राय फायनाय जों तेबैसे हायनो हाय बंनि एग्जाम पाइखांगाय कताल रिएडमिशन फाय दङ आबोथ' जों प्रत्येक बछरनो मतो प्राइवेट स्कूल एवेनेजर स्कूल बेलेखिनो काहाम स्कूल साउथ त्रिपुरानि बिसिमनो कैसा टप स्कूल हिनिनो जों सायमान ओमफ्राय फायनाय सालो बरग मेट्रिक ते 12 गाहाम रिजाल्ट खायदों आबनो जों मुजुङो दा हामबाय